आयो थाबायलांबाय दायो बेनो मालाबा जों दैयाव दुगैहैगोन मालाबा एकदम मोजां जायगायाव एक्सप्लर खालामना होगोन आरो जों गार्डेनफ्राव बेरायगोन अके गाइस हेलौ लोगोफोर नायलांदो आंनि गोदान भिडिअखौ नायलांनो हागोन स्किप खालामालासे माने जों हरै बेरायनो थांनो नागिरदों आरोना जायगाफोरखौ नायलांनो हागोन जायगाफ्रा जोंना सारलै जानो आरोना सानैल' जायगाफ्रालाय बिदिनो नर्माल आरोना बांद्राय गाज्रिबो नङा मोजांद्रायबो नङा बिदिनो लकेल नालाय लकेल जायगा एरिया मा दंबावनो एकदम थानायला नै माला जाजोब्बाय होलांबाय आसाम टु बेंगालर होलांबाय नै ट्रेना मोनाबाय नै मोनालायबाय माने जों लोगोफोर थांसिगोन आरोना रुमाव थांनानै दसे रेस्ट लाहैनोसै आरामनो